लगाव जोंना पार्टिया नै मागोनि नै रायजो राजा नोंथांमोन दा पुरा गबागब जागासिनो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर मागो दमासि जानानै माने पार्टी जानानै आरोना दमासियाव मागोआव पिकनिक जानानै गगा मोननायानो जाला माथायानो बोरैबा जाजोब्बाय ओमफ्राय मागो दमासियाथ' जोब्बायानो होनदो ओमफ्राय दा JDX गावस्रानाव आलासि जानो लेंहरदो आरो जोंखौ ओंखायनो थांनो नागिरदों जोङो धनिष्का बिमाबो दे उनाव थांगोन ने दा थांनोसै गगा मोननायखाय भिडिअखौनो बानायनो बोरैबा मोनगासिनो दङ खर'बो सादों आरोना एसे होमबाबो थांनोसै दा नायलांबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय नै खावब्ला खावसि ओंखारनायफ्रानो थाबखौनो जाया माखौ इसां देलायबायथाय जेबो खामानि गैया देलायनायानो ओरैनो नर्मेल देलायनायावनो मथा मथि 2 घन्टासो टाइम नांखायो आरोना हिन्जावफोरनि ओंखारनायबाथाय जायाफ्रामा मा बुंबावनो थाथ'दोलै नों गोबाय देरा थांसिगोन दा थुदो धनिष्का फाइनालि जों दा मोनफैबाय आरोना ओमफ्राय गारिखौ सिरिसो माने सोगाबाखै आरोना लाबोदों no Oi. Wah. Lah. Yaudah. Hah? Harsing fैबाय आङो हारसिं फैबाय बोरो थोरसियालाय गगा मोननाया जाला ओमफ्राय बोरो हिन्जाव गोदाना नोंना मिस्थि जादोंमोन बुंनो हालाय र' बुस्थारलाबा आनबक्सिं खालामथ'वाखैना हिन्जाव गोदानखौ दाय बुंगासिनो र' आङो हा सिसबाय थानो नंमारगौ बिदि दाबो आय' मा लाजिबावो ओमफ्राय आलासियानो लेंहरबायानो माबा हांगार मोनसे मोखाङानो खाफुराखै नों नुखादोंमोन नुवाखैलै ओइ नै आयं उनाव मा दं नायफैलाय इनै रेबिट दं इनै नायलाय इनै रेबिट वाव नै रेबिटआ नै मा जादों कारिगरा नै मा संनो नागिरदों दायो माबायानो थावानो दुङाखै नामालै माने बुस्थुआ ओरैबायदि हा स्पेशली आं दा हांसो बेदर संनो नागिरदों दा बे हांसो बेदरखौ माबायदि संगोन ओरैबायदि स्पेशल संगोन माने नों जाबाला ना सिबाव जोबाबो सिखारनाय नङा नामा जोबा सोर सिखारदोंलै डायलगाथ' बिदिनो ना बिदि खिन्थु जोबाला नोंखि सिखारा थागोन दा बुफैनिगोनसो नोङो बरिया संगासिनो दै गाइसमोन र' दे लोगोफोर जाहां जाबाय दसे उनाव जाजासिगोन हांसोजों आलु नै मा मटरबो होबावगोन फाइनालि दा मोनबाय नै लोगोफोर ओमफ्राय संख्रि नांदोंना नाङाखै टेस्ट खालामाखै नोङो बेखौ आं दा दुगैनासो खालामगोन दावाय लाखाबाय आं दुगैनो संख्रि नांनायखौ मिथिनाय नङा माथो बेखौ संख्रि नांनायखौ मिथिनाय माने अलरेडि आङो माबा खालामखानायसो मेजारमेन्ट खालामना होखानायसो माबायाव लेबरेटरियावसो टेस्ट खालामगोन नामा जाबाय बरियानो बेलासिनि साहा लोंसै जों दा मागोआ जोंना दिनैनो फार्स्ट नाय जाबाय मागोनि भिडिअ बानायखायाखैमोन नालाय एक्चुअली दा आङो दुगैनानै पुरा फ्रेश जाबायना बहाय साहा लोंनो नागिरदों आरोना थरेसा सिंगार बिथाङा हेन्डसाम जाना फैथारदों नै दाढ़ि हजालाय बुबैसो बहुत बोसोर जाबायमोन ना बोसोरब्रैसो जाबाय आङो साफा खालामखै दिनै माने गोसो जानानै 16 बोसोर जानाय नोंना दासो
डाइलगफ्रा दे हानै दोलालायनायसो दोलालायनायबाबो मोनजागोन नालाय सोरबाय आं अमाया फानफ्रिबाय खेवबाय ओमफ्राय फात्ता गैया ओमफ्राय दुगैबा बेखौनो फाननो नागिरदों आलुखौ होननानै माबाबासो लोंदो साया गुसु बादामबो साबो फिथाखौसो जाग्रोनोसैलां फिथा जानि आं र' गुदुं गुदुंथार माथो दा सावनायालाय आरो बरिया जादो बरिया सिथाबदों फिथाया सिथाबदों सिथाबदोंना आथाया बिराद मोजां दां बरिया बेग्रावना जायो ग्रिन स्क्रिन होफै पर्दा बयनावबो बिदिनो थाखायो लगाव जोंना पार्टिया नै मागोनि निस्का अबाव फैदों हा नोंनि बाहागो मालायबावासो मिस्टेक जानोसै जों दा अ नोंखौ मा बानायदों हाथिमा हाथिमाखौ दिनै माबा दङ मा होननानै बुङो हांसो बेदर अमा बेदर ओमफ्राय दालि जहल माबा माबि सामब्राम बानलु संख्रि नैथि रानगासिनो सिंगार नैथिं दं नै जा पुर्निमा सिंगार नुवाखै नामा नोङो दे ओमफ्राय जानानै बुंदो जाग्रोनोसै नै जायो खसा जामारा निरामिस मानो थाखाय दावदै नांगौबा रेस्टुरेन्ट संनाय जायो आलासिया जेबो जाया नै बिथिं पुर्निमा सिंगारा निरामिस जायोनो मागोआवनो निरामिस जानायखायथ' मानसिया रानथेंथें बियो रानथेंथें ना माथो भिडिअ'आवलाय गिदिरसो नुयो बारहुंखा फैबा न' सिङाव हाबसन थायो बुखारलांजानो गियो ना दे मादि जादों गोथाव रानगासिनो नै दस्रा मोनजायासै जाजोबसै जोङो भिडिअ जानानै देखायबाय थायोना ओंखायनो दिनै जाफैबाय आरो जोङो मा नांगौ नोंलाय निस्का दालि नांगौ होनलायना दालि नांला जादो दे नांला सोराव ओंखाम जाफैदों नोंलाय आङो काप काप नायदों फैसा बेलाय अमा टेस्ट खालामनांगौ फरायसा लाबोनाय ना अमाया नै बेखौ होनसै दे थिगानो लादो जायाखैनोथ' निस्काया नोंसोर ओरैनो दोङो जासिगोन नोंसोर ओरैनो दोङो गगा मोनदोंलै गगा मोननाय माने बेखौ जाबा जों आरो सालादखौ ना खामगोनसो निस्का जादु जाख'नोनो हाला आइटेमानो मोनथाम मोनब्रै नै सालादबो टेस्टि दिनैसो फार्स्ट टाइम ओंखाम जमा जाफेरनो मोनबाय आङो बेसेबा गोबावनि उनाव नोंसोरबो जाफैदोब्रा फिसा बानानै ओंखाम जानांदों रावबो जायाबाबो जों बांसिन जाना थांगोन ने फिसालानाबो फैबावखायोसो बेखायनोथ बाहागो मोनलांगोन ना दा बिसोर सानैजों रानख'लायनो हायासै खारलायलायथारदों नोंसोरो नै रायजो राजा नोंथांमोन दा पुरा गबाब जागासिनो बिदि आरोना सासे रानगासिनो नै पुरा गाइस माने दमासिनि आरोना लेंहरबाय आरो माखासे सफैयासै नामखौ खोन्थाबाय थाला आङो माखासे सफैयासै माने फैथ'वासै आरो माबा मोनसे रिजननि थाखाय खिन्थु दिनै जाय फैदों नैलाय बेनोसै आरोना बारा गोजान नङा खाथिनि दा फैनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा साबायखर दै नोंसोर गासिबथिंबो बास 50 years मा 50 years एनिभार्सारि ना सोरनिया 50 years bang Bob क्या होगा रे तो जिखिया जातला गाइस मोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लाइक खालामलांबाय थाबानो जाबाय नाथाय मजानो बिदि आरोना हांसो गाबबावदोंलै गाबनो नै दा गाइस नैलाय हांसो गाबबावदों नैलाय सोरनो ओइ आं नोंनो बेदर होनो हायाखै आं नोंनो बेदर होनो हायाखै सेस नांलाजोब्बाय ओइ दावदै नांगौ आमलेट नांगौ आमलेट
नङा गथाबा जायो रुनाय हा माबाखौल' थांलाय दिसि रु थांलाय माबाखौल' गुफुरखौल' अके थांलाय रु थांलाय अके जों दा जाखांबाय लोगोफोर हांसो बेदर बेनिफ्राय अमा बेदर पापर दालि फानलु संख्रि दै माबा माबि अनेक जाबाय सालादबो दंमोन ओमफ्राय दा जाखांनानै दसे रेस्ट लादों आरो थांनोसै दसे उनाव नैथिं दं जा थरायसा थिखादार अमा बेफारि होद बिराद बायदिसिना मावो बिथाङा बिजनेसमेनबो एक्टरबो थाखायानो लाथ्र'नो हाया ओमफ्राय नैथिं जोंहा मिस्टार JDX बिथाङा गय खावगासिनो दङ गय खावनायाव एसे बिजि बिथाङा दा जोबोद जाहोबाय जोंखो रोजा रोजा साबायखर आरो फैगोन बोसोराव बेबायदिनो जाहोफिननो हाबावथों जोंखो नङा होमबा गारलायलायनाय माखासे जानो हायिखौ जोङो थफ्लायाव जुनानै लांसै आरो दा दसे उनाव नैथिं दङ जा पुर्णिमा ओमफ्राय नैथिं पुर्णिमानि गोसथोनाय बिथांमोना हाबा जाथ'वाखै साननैसो उनाव हाबायाव लिंहरगोन आरो जोंखो हाबायाव थांगोन जोङो थाबैनो खबर होबानो जाबाय दे कमेन्ट बक्सआव नाम्बारखौ होना होगोन आङो दे नैथिं लोगो पुर्णिमानि दुनिसकाया जोंना बिराद गाज्रि जाबाय बेखौ बिफायानो अयबास खालामदों बेखौ बुंबाय थाखादोंमोन आङो सिगाङावनो खाव दीदी ने भी खाया तुम भी खाओ दीदी ने खाया टेस्टी आगैनो होआ नालाय दुनिसकाया दुनिसकाया नालाय आगैनो होनै आगैयानो रागा जोंदों जानो रोङा आगैया जेबो दौथ'खायाखै दां ना हामफ्लायबाय जानो गासिनो न'खाय ओंखाम दौथ'वाखैना दौराय खालामालै दा जों जाखांबाय थांसै आरोना बिराद बरिया बरिया संनानै जाहोबाय आखाइ मुजाबो गानखाबाय दनोसै न' थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय दा एसे मोनाहांबायबो बारा गोजानबो नङा नालाय खाथियानो 5 किल'मिटारबो नंजोबा थेवबो 4.5 जागोन दे आरो फैबावदो दे बाय बाय होनदो आयंखो बाय बाय सुमा होनदो बाय बाय थाथ'दो होमबा ने बाजै बिराद गोथाव संनानै जाहोबाय रोजा रोजा साबायखर फैगोन बोसोराव बिदिनो संनानै जाहोबावनो हाथों बेनि थाखाय जों बोर सारस्रिबाय बेखौनो बै बोर सारस्रिलायबावबाय आरो थ' लोगोफोर जों दायो न'आव थांसै आरोना मोनाबायबो नालाय न'आव माने भिडिअ बानायलांबाय थानो हाला दायो खोमसि जानायखाय ओमफ्राय जानानै जोङो दायो एकदम थांसै आरोना दायो माने न'आव जाहैला ब्लग बानायथारैखाय गगा मोननायखाय माथोआनो फैया जादों बुलाते हे मागोर जाने का नहीं होननाय बायदि जादों आरोना दायो काहानिया थ' नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन